जोंनि जे हा हुनि रैखना बेखौनि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे खुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा एसटि होनानै थाखानाय एसटिनि भबिष्यतखौ धंस खालामनायखौ जोङो CCTOA हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा CCTOAयाव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन रिजलिउसनाव जोङो फ्रेस बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन जोंनि जे हा हुनि रैखना बेखौनि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे खुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा एसटि होनानै थाखानाय एसटिनि भबिष्यतखौ धंस खालामनायखौ जोङो CCTOA हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा CCTOAयाव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन रिजलिउसनाव जोङो फ्रेस बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन।